जिटिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बानजायनायावहाय दिनै बे सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जे रुनिखाता सान्थिपुर समबाय सभाथिनि जे नखलागाव बा लांगोनायाव जोङो दिनैहाय सानसेनि हाबाफारि लानानै जे 19थि थान्दै जख'न्थाइ बे 19थि थान्दै जख'न्थाइखौ जोङो लानाय जादों। दा फुंनि हाबाफारि हिसाबै जोंहा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि लानानै जोङो फुंनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा जोंहा 10 रिंगा जानाय लोगो लोगो जोङो थान्दै मेल जोङो लानाय जादों। बे थान्दै मेलाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरगिरि मानाव गेदेर राजु कुमार मुसाहारि जोंहा आदाया बाहागो लाफैगोन आरो बेलासिनि 1 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे आयदा लानानै जोङो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोरजों रायजो राजाफोरजों मोनसे गेवलां सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे आयदाया जाहैबाय समाजारि आथिखालनि समाजारि थासारि सोलोंथाइ आरो इयुन आथिखालनि जे समाजारि जेंना सोलोंथाइ आरो इयुन थासारि बेखौ लानानै जोङो मोनसे गेवलां सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बे गेवलां सावरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिथाङा जोंजों बाहागो लाफैनानै जे आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि बा खामानि मावबाय थानाय आथिखालनि जे बिटिआर जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जे थासारि आरो सोलोंथाइनि थासारि समाजनि थासारि बायदि बायदि थासारिखौ गुवारै बिथाङा रायजो राजाफोरनो बा जोंनो बेखेवथिनानै होफैगोन। दा बेखायनो जोङो रायजो राजाखौबो जोङो खावलायदों जाहाथे 1 रिंगायाव जानो गोनां जे गेवलां सावरायनाय हाबाफारि बाहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन बेखौ खावलायहरनाय जाबाय। आनसलिकनियानो जाथों बे जिल्लानियानो जाथों दिनै फुंनिफ्राय जागायनानै दायो बेलासिसिम बे हाबाफारि नोंथांमोन आनसलिकनि आरो इउनिटनि गासै दैदेनगिरि नोंथांमोननिसिम जिहेथु दिनै सानसेनि हाबाफारि खाबु दायो 12 तारिखनिफ्रायनो गेवलां मेलाबो जानांगोन